ओइ आलु मासे गरमलै बोथोरालाय। बेखौनोथ' साननो गोनां जादों र' टमेट'। बोथोराबो अखाबो हाहां सान्दुंबो दुंहां गरमानो गरम ओरैहाय अनजालिजों ब्रेकआप जाहां जाला। बेखौनो बुङो डाबल गरम। सिगाङावबा गोदै रायलायोमोन 100%। दानाबा जामलांनायखाय सोरलासै 0%। मा होनो टमेट'नोंथां? बा मालाय आसोला गानबो खननो रोंलायबावबायसो। नै बुरबक, सिगांनिफ्रायनो रोंखायोमोन आङो, बाहायाखैसोमोन बाहायनो बानानै। ओमफ्राय आलु गेसाव बेहाय थाबाय थानोसै, बारबो नाङा माबो नाङानो। टमेट' दासान्दि दैयाव गोजोमनानै थाबाबो मानसिया गरमखौ मोनगायाखै, आरो बे बारालाय आंनि गरमखौलाय बहा थान्दा खालामहोनो हानो। ओरै अनजालिजों ब्रेकआप जाहां मेट्रिकबो फेल जाबाय, गरमानो गरम टेनसन हाय खाफाल। बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नालाय। ओमफ्राय दालाय माथो खालामनो सानदों नोंलाय? थ' जाम्बा जोंनाव माइब्रानि दङ गोदैयानो मिस्थि बिदैफोरबायदि गुस्थाव सिथाबलायो। हा नंमारगौ दा? थ' बे एफा गरमालाय माथो खालामबाय थानो, बोरमा बेदर फवासे लांसै, बेखौनो सिफ्लेहैनोसै। मा होनो टमेट'नोंथां? नांला आंनो बे जोनोमाव रावखौबो नांला।